C primary UPPL parent wings हांस्रा प्राइमारि UPPL नि बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसेल' बाथ्राखौ स्पष्टयै बुंनो सानो जे गोलाव सम संग्रामनि उनाव सोमावसारनायनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाया जानानै थाङो आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गुबै एजेन्डा आरो आद्रा जानानै दङमोन बे जाबाय बे सुक्ति बा बे गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय बे गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै होनो थाखाय बा मावफुंनानै लानो थाखाय जोंनो मोनसे मोजां सरकार नांगौ आरो परिबर्तननि सरकार नांगौ बा सुक्तिनि फेभाराव माने जोंनो मोनसे सरकार नांगौमोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा आफाद माहारिनि आफाद जानानैब्लाबो जोङो राजखान्थि दिगाव नैबे बिटिआर बिसायख'थियाव जोङो थोंजोङै बाहागो लानानै UPPL राजखान्थि हान्जाखौ जोङो मदद होनाय जादों आरो बे मदद होनाय बायदियै दिनै मोन 12टा सिटआव UPPL राजखान्थि हान्जाया देरहासार जानानै दिनै BJP आरो GSP मोनथाम दोलोआ पस्ट पल एलायन्स खालामनायनि गेजेरजों सरकार दाफुंनानै लानो हायो आरो बिनि थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ चिफ हिसाबै बिबान होनानै गबिन्द बसुमतारी बिथांखौ डिपुटि चिफ हिसाबै बिबान होनानै दिनै माखासे EMफोरा अभारटेकिं लाबाय आरो गोबां बेयाव हाबा मावनो गोनां दंबावो आरो माखासे EMफोरखौ थिक खालामनो गोनां दंबावो बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन बिथिङावबो नायनो गोनां दङ आरो बे गासिबो एडमिनिस्ट्रेशन गभर्नेन्सनि जि सिस्टेम बेखौ दिनै सरकार दाखांनायनि उनाव सरकारि भाबै चिफ डिपुटि चिफ आरो गासिबो देरहासारनाय MCLA बिथांमोना लोगो नांनानै बेखौ हाबाखौ मावफुंसिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबाना सरकार दाजासिममोन आरो सरकारा जिहेतु अलरेडि दाजाबाय जोंनि बिबाना जोबथ'बाय दा जोङो बायजोआव थानानै जोङो हारिनि खामानि मावलांगोन बर' हारि गेरेमसा हारि दानायनि थाखाय बड'फानि जिखिनि मिशन एजेन्डा दङमोन बर' हारिखौ बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन हारि हिसाबै जोङो गायसनलांनाय आरो जोंहा सोलोंथाइ बिथिङाव रांखान्थि समाज बेबस्था बा हारिमुनि बिथिङाव जिखिनि जोंहा मावनो गोनां दङ बे गासैबो बिबानखौ लानानै जोङो इयुननि समाव हाबा मावलांगोन आरो बर' हारि दानायनि थाखाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोराव रायजो जानाय गासैनिबो माने जौगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे सरकारनो जायफोर एजेन्डा जायफोर रिकमेन्डेसन जायफोर माने पलिसिफोरखौ लाहोनांगौ जोङो बायजोनिफ्राय मोनदांनाय नुनाय गासैबो रोखोमनि हारि जौगानांगौनि थाखाय हारि गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर'नि जि सरकार बे सरकारनो जोङो जेब्लाबो जोङो आसि दिन्थिनानै जोङो बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय जोङो खावलायगोन आरो जों आसा खालामो बे सरकारनि गेजेरजों बर' हारिनि मिजिं जिखिनि एसपिरेसन दंमोन बियो सुफुंजागोन मावफुंजागोन इलेक्सनाव होनाय गासिबो कमिटमेन्टआ टाइम मथे बा फैबाय थानाय समाव फेस मेनाराव बियो मावफुंजागोन बेखौ जोङो मिजिंथियो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिबानमोन सरकार दाजासिम बेखौ जोङो मावफुंबाय इयुननि समाव सरकारा गावनो एजेन्डा लानानै पलिसि लानानै हाबा मावगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि मेन स्ट्रिमाव फैनानै बर' हारि जौगानायनि थाखाय हारि गेरेमसा दानायनि थाखाय सोलोंथाइनि दिगाव बा बर' हारिनि गासैबो रोखोमनि जेंना जेंसि माने माहारिबादनि थाखाय जोङो हाबा मावलांगोन आरो बे बाथ्रायाव जोंहा जेबो कमप्रमाइज गैया बर' हारिनि स्वाभिमान बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आनकमप्रमाइजिंलि खामानि मावबोदों इयुनावबो मावगोन आरो बियो माने दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि सायाव मोनसे कमिटमेन्ट बे कमिटमेन्टआ जेब्लाबो बाहाल थागोन आरो बे कमिटमेन्टखौ लानानै जोङो आगान सुरलांगोन बेखिनि बाथ्राखौनो आं दिनै फोरमायो गोजोन्थों।